सावथुनखौ लिक खालामनायनि दायाव सोमदोन वारिया होनांदों लाख जुरिमाना। जानो हानाय अदेबानि दासान्दै रायजो राजाफोरजों जोबोद अनसायजानो हानाय रबि नार्जारिनि आर.एन. फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुनखौ सिनेमा हलनिफ्राय भिडिअ खेबनानै सोमदोन वारिया गावनि एस वारि ब्लग इउट्युब चेनेलाव हगारो। दिनै बेखौ मिथिनानै आर.एन. फिल्म प्रडाक्शननि हानजाया सोमदोन वारिखौ नागिरनानै बिनि न'आव फैयो। भिडिअखौ गनायथि गैयालासे इउट्युबाव हगारनायनि थाखाय आर.एन. फिल्म प्रडाक्शननि सोद्रोमाफ्रा सोमदोन वारिनि सायाव माखासे जुरिमाना फोनाङो। मख'नो गोनांदि दायनिगिरि सोमदोन वारिया गावनि दायखौ गनायना लानायजों लोगोसे आर.एन. फिल्म प्रडाक्शननि बिगोमानिसिम आरो रायजो राजानिसिम निमाहा बिहरो। लोगोसे बिथां आर.एन. फिल्म प्रडाक्शननि बिगोमा अदेबानि थैसाम 2 सावथुननि बिगोमा रबि नार्जारिया जाहाथे रावबो सुबुङा गनायथि गैयालासे ससियेल मिडियायाव खेबनानै हगारा बेनि थाखाय खावलायहरो एबा सांग्रांथि हरो। बे समावनो आं गिबि आंनि अननाय आरो सिबिनायखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे बड'लेण्ड रादाब आरो जोंनिनो मिडिया पार्टनार बड'लेण्ड बुब्लि आरो टाइम्स नाव बड'लेण्ड बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय आरो साफ्रोमबो जोंनि निउस नायगिरि बिथांमोनखौ आं गिबियावनो आं खुलुमहरनाय थाबाय। दिनै आंनि सिनेमा थैसाम 2आ दानिसो बुंलांनाय फंबाय सोमदोन वारिया बङाइगाव इउनिभार्सेल हलावहाय सिनेमाखौ नायनानै भिडिअ खालायनानै गावनियाव रि-आपल'ड खालायदोंमोन एस वारि ब्लग चेनेलावहाय। दा बिनि थाखायनो बिथांखौ आङो बहुद गोबां मानसियानो आंखौ कमेन्ट हरबाय आरो भिडिअखौ आपल'ड खालायदों होननानै। दा बिथांमोननि अनसायनाय जायफोर आंखौ मदद होदों बेखौ नागिरनायाव आं बिथांमोननो बुंखादोंमोन जे आङो जाय बिथांखौ नागिरनो हायो आङो 15,000 आं अफार होदोंमोन। दा बे हिसाबैनो आंखौ हेफाजाबगिरि बिथांमोना हेफाजाब होबाय। दिनै आं मोनबाय बिथाङा चिरां थाइखाजरानि। दा जों फैनानै बिथांनि न'आवहाय फैबाय आरो बिदिनो मानगोनां जोंनि बिथांनिनो गामिनि रायजो राजा मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होबाय। जों सानदोंमोन आयेननि थ्रुयै थांनो होननानै। बिनि गेजेराव जों रायलायलायनानै जोंनिनो जेनेबा गामिनिनो थाइखाजरानि गामिनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारिफोरा रायलायनायनि गेजेरजों समाधान जाबाय। बिनिफ्राय जोङो एसे बिथांखौ आयेन बायदि जों फाइन फोनांबाय। दा बे हिसाबै बिथाङा फाइनखौबो होनो राजि जाबाय। आं बेखौनो गुरैयै खावलायनाय जायोदि जाहाथे नेक्स्टआवबो जोंनि बे थैसाम मुभि बा आंनिल' सिनेमा नङा गुबुन प्रडाक्शननि गुबुन प्रडिउसारफोर दिहुननाय मुभिफोरखौ बेबायदि मबाइलाव खेबनानै जाहाथे इउटुब आरो गावनि फेसबुक पेजाव हगारा, गावखौनो दायनिगिरि खालायनानै लानाङा आं बेखौ नुहरदों आरो। मानो होनब्ला दानि जुगाव ससियेल मिडिया जुग, जेरावबो खारखोमानो हाया। थिग बेबायदिनो दिनै जों मैया हरनि गेजेरावसो मोनथिनानै जों दिनै फुङाव फैनानै बिथांनि न'आव फैबाय रायजो राजाबो मदद लानानै आरो माखासे निउस मिडिया बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होबाय। बेबायदिनो बिथांखौ हमफैबाय। दा बिथाङाबो गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय, आं बिथांखौबो निमाहा होबाय गुरैयै। दा जाहाथे फंबायाबो गोसो गाज्रि साननांला। दा गावनि दायनिगिरि हिसाबै दायखौ सिमान जानायजों लोगोसे बिथाङा फाइनबो होबाय आरोखि। दा बेखिनिखौ आं बुंनानै दा आंनि सावथुनखौ जिथु थैसाम 2आ जे आं बेखौनो बाख्नायनांगोन जे नायगिरि बिथांमोन जेन रायजो राजा बिथांमोना आंनि थैसाम 2 सावथुनखौ बुहुद अनसायदों, नायनानै बुहुद हेफाजाब होदों। बेबायदिनो आं जेरैबायदि 60 लाख बाजेट गारदोंमोन बे हिसाबै मथा मथि 50%सो आंनाव रिकभार जाबाय आरो। दा बिदिनो गोबां जायगायावनो पेन्डेल दंबावो गामिफ्राव फुजाफ्राव। बेबायदिनो रायजोफ्रा लैहोर लैहोर फैनानै अनसायदों, खोब मोजां मोनदों। जाहाथे जोंखौ आंनिल' प्रडाक्शन नङा गुबुननि प्रडाक्शननि सिनेमाखौ नायनानै बेबायदि लैहोर लैहोर नायनानै हेफाजाब होयो, जोंनि दिहुनगिरि बिथांमोनखौ मदद होयो। थिग बिदिनो फैगौ 21 आरो 22 जोंहा हायद्राबाद आरो बेंगलराव जानो थांगासिनो। दा बै दिनखालि बिथांमोनाबो जोंनि थैसाम पार्ट 2 सावथुनखौ नुनो मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरो। बिथांमोनाबो अनसायदों, बेंगलर बर' ससाइटियाबो आरो हायद्राबाद बर' ससाइटियाबो जोंखौ अनसायदों। आरो थिग बिदिनो फैगौ 22 थारिखआवबो ओइदिनखालिनो 22 सेप्तेम्बराव डिमापुराव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आरो। बेयावबो डिमापुर बर' ससाइटिया आखायाव लादों। बिथांमोना बहुद हेफाजाब होदों। बिथांमोननिफ्रायबो आं आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाय थादों आरोखि। गामि गामि दिन्थिनो थाखाय रायजो राजाफोर दासिम माबायदि कल खालामदों? गामि गामि दिन्थिनो थाखायथ' रायजोफ्रा बहुद बुकिं फैदों। सानसेयावनो 10टा 15टा फैयो। दासिम आंनियाव बुकिङा
माने 110नि प्लास माने बारबाय आरोखि। दा आं खोब मोजां मोनदों, रायजो राजाफ्रा अनसायदों। बेबायदिनो जोंबो जेसे हायो रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोन होनो, मेसेज होनो थाखाय जों नाजागोन। बेबायदिनो रायजो राजाफ्रा अनसायोब्लासो जोंबो फिल्मखौ दिरुनबाय थानो हागोन आरोखि। खुलुमबाय, आंनि मुङा सोमदोन औवारि। आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो सानदों, दाख्लै बावैसो आं माने मोनसे खामानि बा मोनसे भुल खामानि मावदों आरोखि ना। जेन'बा दाख्लै आर.एन. प्रडाक्सनजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुन जादोंमोन दाख्लै बावैसो। ओमफ्राय बेवहाय आङो सिनेमा हलाव नायदोंमोन आरो। ओमफ्राय सिनेमा हलाव नायनानै बिदिनो ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रि-आपल'ड होनाय बायदि जादों आंनि चेनेलावहाय। नोंथांमोना एसवारि चेनेलखौ मिथियो जानांगौ, जाय मिथियो बिसोरो मिथिगोन। आं बेवहाय आपल'ड होदोंमोन। ओमफ्राय बेवहाय आपल'ड होनायाव माने आंना एसे जाय माने आर.एन. प्रडाक्सननि मालिक, बेयो आंखौ माने बुंफैदों आरोखि, जेनेबा बिदि हगार नामा होननानै आंखौ दा हमफैदों। बेखायनो आं बुंनो साननाया बेनो, जेनेबा इयुनाव नोंथांमोनाबो सोरबाफोर बिदि हगारनो गोसो जायोब्ला हगारनाङा। आं दिनैहाय आंनि गोरोन्थिखौ आं मानिना लानानै आं आर.एन. प्रडाक्सननि बिथां रबि नार्जारि आदा बा सारखौ आंखौ निमाहा होगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो आसाबो खालामबाय। बेखिनि आरोखि।